बयनिबो थाखाय गिबियावनो आं बुंगोन बे मोनसे गोग्गानायनि बाथ्रा आरो जोबोर मोजां बाथ्रा जे गिबि खेबनि थाखाय भारतनि राष्ट्रपतिया जोंनि बर' साहित्य सभानि मुङै तामुलपुरनि कसुबारियाव 29 तारिख खालि 29 अक्ट'खालि फैगोन एप्रिल दाननि। आरो बिनि थाखाय बेवहाय बर' साहित्य सभा आरो बिनि जि बानजाय आफाद बियो थैथां खामानि मावगासिनो दङ। दा जिहेतु राष्ट्रपतिया सासे सेथि नोगोरारि भारतनिनो आरो बेवहाय माखासे प्रट'कलनि नियम खान्थिफोर थायो, ओंखायनो बेखौ लानानै जाहाथे बेवहाय बिथाङा फैनाय समाव गासिबो बिथिङावनो जाहाथे माने थिग मथे सोलियो आरो खुनु बेबायदि मोनसे जेंना ओंखारा, बेनि थाखाय जों दिनै माने अफिसारफोरखौ लानानै DC SP आरो ब्रिगेडियार आर्मिनि आरो जोंनि गोबां बिफाननि अफिसारफोर आरो जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि माने गासैखौबो लानानै BTC BTR नि जोंनि CM आरो आं दिनै जों बेवहाय EM फोर गासिबो पर्यालोचना खालामदों। गासिबो थिगैनो जाजोब्बाय, खामानियाबो जोबोद आवगायबाय, दा लुनांगौ मावनांगौल'सै। आरो ओंखायनो बेखौ बे सप्तानि गेजेराव जि डाइरेक्सन दं सासे राष्ट्रपति फैयोब्ला बेवहाय माबायदि जानांगौ, बेनि रैखाथिनि थाखाय माबायदि राहा लानांगौ, बिनि साखाथि फाखाथि मा थानो हायो मा थानो हाया, बेफोरखौ जोङो माने नायनानै लानो होदों DC खौ। आरो बे मथे जों गासिबो खामानिखौ बे सप्तानिफ्रायनो माने मावलांगोन। खामानिया दानिफ्रायनो जाबाय थागोन, नाथाय माखासे खामानिफोरखौ जोङो बेबायदियैनो नायनानै उनावहाय जाहाथे सिफायनाङा, माबा मोनसे उसुबिदानि थाखाय मोनसे जेंनायाव गोग्लैया, बेफोरखौ जोङो खालामनो हागोन। दा दिनै बेखिनिखौ माबानाय जाबाय, खालामनाय जाबाय। आरो आङो जोंनि जायगानि जि रिसिपसन कमिटिनि दैदेनगिरि मावथिफोर जिबायदि मोनसे स्पिरिटजों खामानि मावदों, आं थारैनो जोबोद गोजोनदों आरो बाख्नायदों बिथांमोनखौ। ना डेफिनेटलि बेबायदि माने मा होनो जेंनाया नुजागोन, मुर्ति सावलायनायफ्राबो जागोन, खारन बे मोनसे बयनिबो सानस्रिजों गोरोबलायनानै खालामनाय मोनसे गोरोबथा। बे गोरोबथाया सोरनिबा बेक्तिगत नङा। दिनै बे गोरोबथानि सायाव साफा सानै सुबुङा जुदि बिनि हेंथायै कर्टआव केस होयो, अब्ला बियो जाथि नाङैनो मोनसे माबायाव गोग्लैयो, मा होनो बे गोहोम गोग्लैयो। बे गोहोमा मोजांनि थाखायबो जानो हागौ, गाज्रिनि थाखायबो जानो हागौ। बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि बर'नि गेजेराव सावरायलायनानैनो फोजोबनो हानाय बाथ्रा। बेखौ आं सानो बर'नि गेजेराव नांलाय खमलायब्लाबो जों जेखौ माने गावनि गेजेराव सोदांलायनानै लानो हागौमोन, बेखौ जों हाइ कर्ट बा सुप्रिम कर्टआव मालाबाबो जों लुबैनाय बायदि जाया, केस होग्रा बिथांमोननि मथेबो मालाबाबो जाया। खारन जों गावनि आंगो बिदा फंबायनिख्रुइ माब्लाबाबो कर्टनि जाजआ सोरबा उखिला हा आंगोसिन जानो हाया, गावा गावानो। गतिके बर'नि जेंनाखौ बर'आसो बुजिगौ आरो बर'जों बर' समस्याखौ समाधान खालामनानै लानांगोन। आरो न'खरनि गेजेरावनो गावनि गेजेराव फोथायनायखौ खोमानानै मालायनि न'खराव थांनानै जुदि नोङो बिसार बिहैयो, नों मा आसा खालामनो जे बै मानसिया नोंनि थाखाय जे मोजां बिसार खालामनानै होगोन, बरंस' बांसिनसो गाज्रि फिथाइ ओंखारनोबो हागौ। ओंखायनो बे खुब आनफरसुनेट। आरो आं सानो बेफोरबायदि जेंना थायोब्ला गावनि गेजेरावनो सावरायनांगौ, नांगौबा नांलाय खमलाय जुक्ति थर्ख होलायनानैब्लाबो मोनसे समाव फोजोबनानै लाहैनांगौ।